UPPL दोलोनि गेदेर जयनिं हाबाफारि गोबां माइनरिटी सेलनि सुबुंफोरा UPPL दोलोआव जगदान। क'क्राझारनि धिरबिल तिनथिलायाव UPPL दोलोनि गेदेर जयनिं हाबाफारि नंगौ। क'क्राझार जिल्ला माइनरिटी सेल UPPL नि बानजायनायाव दिनै क'क्राझार जिल्ला बावखुंग्रि BTC बियाबनि सिङाव थानाय धिरबिल साखाथि तिनथिलायाव मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि नुजाथिनायाव गोबां माइनरिटी सेलनि 700निबो बांसिन सुबुंफोरा UPPL दोलोआव जगदान जादों। थारैनो बिटिआर ओनसोलनि सुबुंफोरा प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोनि फारफ्रोमबो बिथिङाव जौगानायनि हाबा मावनायखौ नुनानै आरो मोजां मोननानै लोब लोब UPPL दोलोआव जगदान जागासिनो दं। क'क्राझार जिल्ला माइनरिटी सेल UPPL नि बानजायनायाव जानाय बे जयनिं हाबाफारियाव बावखुंग्रि ब्लक TCLCC नि मासिगिरि सन्जय नार्जारी, क'क्राझार जिल्ला माइनरिटी सेलनि आफादगिरि आइनाल हक, गाहाय नेहाथारि शफिकुल शेख, बावखुंग्रि ब्लक UPPL नि आफादगिरि रनकुमार मुसाहारीजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरा बाहागो लायो। तिनथिलायाव प्राय 3000 भटार्स दङ। बे तिनथिला ओनसोलनि रायजो राजाफ्रा दिनै मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव UPPL दोलोनि जा सरकार, जाय सरकारा सान्थि गायसननानै होदों, जाय सरकारा खौसेथि आरो गोरोबलायनायखौ दानानै होदों, जाय सरकारा गासैबो जाति जनगोष्ठीनि जौगानायनि मुङाव भिजन डकुमेन्ट्सनि गेजेरजों जाति जनगोष्ठीनि समस्याफोरखौ समाधान खालामनो थाखाय बिथांखि लादों, बेखौ मोजां मोननानै तिनथिलानि रायजो राजाफ्रा दिनै UPPL दोलोआव जइन जानायनि मोनसे प्रग्राम जादों आरो बे प्रग्रामाव आं बाहागो लानानै खोब गोजोननाय मोनदों। बिथांमोना गुबुन गुबुन दोलोनि सोद्रोमाफोर दंमोन। ओरैनो मेक्सिमामलि बेवहाय BPF आरो कंग्रेसनि BPFनि बारा दङ, कंग्रेसनि खोब खम। बिथांमोना जों दिनै बेवहाय जागायजेनदोंसो आरो जागायलांबाय थागोन। तिनथिला ओनसोलनि जोंनि नैबे बावखुंग्रि समस्तिनि जतबां माने मुसलमान भाइफोर दङ, बिथांमोना दिनै UPPL दोलोआव जइन जानानै बा लोगो लाफानानै समाज दानायनि थाखाय खामानि मावनो आवगायबोदों। नंखायनो बियो जोंनि जागायजेननायसो आरो नोंथांमोना थाफाबाय थानो मोनगोन जोंजोंनो। जों मोनफ्रोमबो खामानियाव नोंथांमोनखौनो लाफाबाय थागोन।